गोदै बाथ्रा सानफुबाय थानायावनो गाबसि फैलायबाय सोर जाखो? आंसोलाय नै आंसो जालु खाख्रि नोंसालखेसो आङो। मा जालाबायखो फाग्ला फै ओरै जिराय फै ओरै दे जिरायगोन फाग्लालाय मा उन्दुलाबाय थादों नोंलाय? है माबा गोलफ्रेन्डनि बारै सानबाय थादोंमोन आं गोदै बेयावनो गाबसि फैलाबायो नोङो फाग्लानि जायालै नोंजोंबो। ए नंगौ नामा? नङाबा माथोब्रा मा खालि नंगौ नामाल' होनग्रा जाखो नोंलाय आजिखालि? फाग्ला माबालि आंनि बुंनाय स्टाइलसोलै बियो। फाग्लासो जागोनलै नोंजोंबो आजिखालि माथो बिराद एक्सपार्ट जाना दंथारो नोंलाय। हायो आंजों मागोना खिफि हंला नामा आंना? ओइ फाग्लाफोर सालाफ्रा दाना आंखौ लोगो लाफाथारनाब्रा बिसोर सानैया। सासेयाथ' आंखौ बावखाबायानोसै। बा फाग्ला रामोनदाया गावनो खबरानो लाया जोंखौ आरो माबा जोंखौसो खबरानो लाया होनलायलायबावबायसो। गावसोरनो लाया आंखौ लोगोखौनो। गावसोरल' सालाफ्रा बहाबा थांबाबो ज' थांलायलायो सालाफ्रा। आया बिदि दाहोनब्रा जों बिदि नङाना। देलाय दे नोंसोरजोंलाय बहा हानोब्रा आंलाय दे नोंसिनानो जाथोंसै। आंनो लायाखै दे थांनायनि खबरखौ। जाबायलै दे जाबाय दे जिरायदो रामोनदा नोंबो। जिरायनो बादोंलां। जिरायनाङा होनबालाय। औलै जिरायनो बाखादोंसो आङो जिरायखाया। ओइ फाग्ला रामोनदा मा जाखो? खिथुआनो दंना गैयाब्रा नोंहालाय फाग्ला? मा जिरायनो थिनबाबो जिराया लोगोफोरजोंनो? फाग्लालै जिरायनो बादों होनखाबायना खोथाखौनो बुजिया गावस्रा माबा। हारे फाग्ला लोगोफोरजोंबा जिरायनो बायोलै ना नोङो साला? बिदि नङालै फाग्ला बिदि नङा। गार्लफ्रेन्डजोंबाथ' बा जिरायाखौनो होननाय नङामोन बियो। औलै फाग्ला औ गार्लफ्रेन्डजोंबाथ' बिदि जिरायाखौनो होनाय नङा माथो नोंलाय? आं हयले बायोलां बिदि लोगोजों लोगो जानो बायो आङो। औलै फाग्ला औ आंबो बाथारोलाय बिदिबा लोगो जानो। थोद फाग्लाफोर बिदि होननो नाङाब्रा आंबो लोगोसोना नोंसिनि। माथो जिरायनो थिनबाबो जिराया माया होनबाय थायो नोंलाय? औलै औ नै फाग्लाफोरलै आंना जिरायनो हाया खिथुआवनो खिला माथायावनो सेस गुग्लायानो दाबथाम दाबब्रै जानानै दङ। मैयासो डाक्टारनाव थांदोंमोन आङो बिजि थुजानो। ओमफ्राय खिथुआनो साजोब्बाय जिरायनोनो हाया आङो फाग्लाफोर। सेसखासैलै फाग्ला नोङो सेसखासै। नङाबा माथो थैबायलै सयथिबो नोङो रामोनदा। औलै फाग्लाफोर बाद होदोलै फाग्लाफोर बेफोरखौ रायलायबाय थायो नामा? ओमफ्राय नोंसिना लकडाउनाव लेखा फरायनायफ्रा माबायदि सोलिगासिनो? गैयालै आंहा लेखाखौनो फरायनाय जायासै लकडाउन जाजेननायनिफ्रायनो। आच्छा डाइरेक्ट एग्जाम जानानै फैबाथ' सेसखासै गैयालै आंना फरायनायानो गैया। बे लकडाउन जाजेननाय मार्चनिफ्रायनो दाङाखै आं दासिमबो लेखाखौनो। ओमफ्राय नोंहा? आंहा लेखाखौ दांनायालाय दाख्लैनिफ्रायसो दांजेनदों आङो। मैया सानसेल' जादों। बा हाखायालै नोंजों जोङो दे आंहाथ' माबा लेखाखौनो फरायनो गोसोआनो गैला आंना। आंबोले दाख्लैसो दांजेननाय फरायबाबो हाया माबा नायबाबो खर' गरमसो जालाजोब्बाय आङो। सेसखासै आंबो एग्जाम जाबाय बायोबा दाबायदियाव डाइरेक्ट फेल खालै आंना। मालाय नै खिफि हंलायासो फरायथारनदांलै बेखायनो सिरि थालायलायबावो आसोला। फाग्ला नोंसिनि रायलायनायखौसो आङो खोनासंबाय थाग्रोदों। गावस्रानो माबा सानैजोंबो रायलायबाय थाबाय नालाय आंखौनो बुंनोनो चान्सखौनो होआसै बेखायनो सिरि थाबाय आरो मा आङो। दे जाबाय फाग्लाफोर गैयालै आंनाबो लकडाउन जाजेननायनिफ्रायनो फरायनायानो सिन्थाय लकडाउन जानानै थाफाजोब्बाय आंना। फाग्ला आंथ' गोसो सिङावनो लकडाउनखौनो बारायबावब्लासो हामगौ सानबाय थाबाय आङो। औ नङाबा माथो आंबो सानोथ' बिदिनो गोसो सिङाव बारायबावबा हामगौ सानबाय थायो आङो। औलै फाग्लाफोर औ लकडाउन जानायखायसो आंहा ओरैनोब्ला आराम जाथाखि उन्दुथाबाय थानो मोनथारदों। लेखा फरायनाङा मा फरायनाङा कलेजावबो थांनाङा आरामनो आरो बिनि सायाव एग्जामावबो नायनानैसो लिरनो मोनखायो अनलाइन एग्जामाव। बिन्दास नङा दे आसोलफोर सिन्थायानो गैया नङा दे। अनलाइन एग्जामबाबो नायनानैसो हरजोबखायो बयबो फरायनांगौनि गोनांथियानो गैखाया नङा दे। नङाबा माथो फाग्ला आंबो दाख्लैहाय अनलाइन एग्जाम जानायाव नायनानैसो गुगोलाव सार्च खालामनायसो हरजोबथारदोंलां। आंबोलै फाग्लाफोर मा नोंसोरल' आंबो गुगोलावसो नायै लिरनानै हरजोबदों।
गासिबो राइट एन्सार जोब्बाव ओमफाय ओमफाय एगजाम जाबायबाथ' थैखाबायलै फेलखासै ओमफाय मोनसेबो फरायनाय गैखाया सयथिबोलाय माइरि फाग्ला आंबो गैखाया आंनाबो फाग्ला मोनसेबो फरायाखै दासिमबो दाबायदियाव एगजाम जालायबाथ' फेलखासै आरो माथो बुंबावनो औलै औ मा खालामनानै थाबाय थायोब्रा नोंसोरलाय लकडाउनाव आंहा पाबजिजोंसो गेलेनानै थाबाय थायोलां लकडाउनाव एखनबाना आङो गेम गेलेबा खिफिनायखौनो थालखौनो मोनलायलायाब्रा फाग्लासो दा बे दिननिफ्रायनो बिमाया आंखौ खिफि हंला होननानै गाबज्रिबाय थायो नालाय दा आंना नामाबो खिफि हंलासो थागारबाय आरो खिफि हंला होनबाथाय फेमास मोनखायो आं गावखौनो गाव ओमफाय आंहाथ' मा खालामनो मा मानो जानानै लकडाउनाव इउटुबखौसो स्राय खुलिनानै सालायगारबाय आङो हाब मालायसो भिडिअफ्रालाय माबायदि जायो नोंनालाय मोजाङानो बानायोमोनलां बानायनायालाय नाथाय आब' आदा बाजै मादै बेवाइफोर बिबोनां बिजामादै मोनहासो फसायगोन ना फसायाथाय आंनि भिडिअखौ आंथ' मोजाङानो बानायदोंमोनलै बानायनायालाय लोगोफोर हनैनि आंनि लोगोनि जालु खाख्रेबनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा बयबो साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार आरो कमेन्ट आरो बेल आइकनावबो थुनानै होनो दाबाव लोगोफोर मानोना लोगोफोर आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड होगोन होमब्ला बयनिबो सिगां भिडिअखौ नुनो मोनगोन आरो